एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 10 आगस्ट 2020 रबिबार सानडे। नाम्बार 1 आव दङ भारत उदांस्रि साना मैया गाहामैनो गाहाम जोबलांबाय आरो बे गोथार सानखौ भारतनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिम गुबुन गुबुन हादरनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरदों। बिसोर जाहैबाय भुटाननि गाहाय मन्थ्रि लटे शेरिंग, अस्ट्रेलियानि गाहाय मन्थ्रि, श्रीलंकानि गाहाय मन्थ्रि आरो हादरगिरि, इजराइलनि गाहाय मन्थ्रि, मालदीवनि हादरगिरि, नेपालनि गाहाय मन्थ्रि। बिथांमोना गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिम भारत हादरनि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै गाहाम हामलायथि बावहरदों। नाम्बार 2 आव दङ राजस्थाननि सासे सावाई माध'पुर समष्टिनि बिजेपिनि सोद्रोमा मुखबिर सिंह जनपुरियाया कर'ना बेरामनि थाखाय मोनसे खोथा फोसावदों। नोंथांमोना कर'ना बेरामनिफ्राय बारग'नोब्ला हाब्रु गेजेराव जनानै खंख दाम, अब्ला देहानि इमिउनिटिखौ गोख्रों खालामो एबा जायो। देहानि इमिउनिटिया गोख्रोंब्लानो कर'ना बेरामा साग्लोबनो हाया एबा गोजान जालाङो। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। नाम्बार 3 आव दङ आसामनि जर्ज फिल्डआव मैया भारत उदांस्रि सान फालिनायाव गोबां सुबुंफोरा गोसोम सिनि मास्क गाननानै बाहागो लानो फैदोंमोन आरो गावसोरनि बेरेखाखौ दिन्थिनो लादोंमोन। नाथाय सिकिउरिटिफोरा बिथांमोनखौ मास्कखौ खुहोनानैसो हाबहोदों होननानै मैयानि खौरांआव मिथिनो मोन्दों। नाम्बार 4 आव दङ कर'ना आपडेट। आसामनि दिनै फुंबिलि 5 AM सिमनि 16 आगस्ट 2020 रबिबारनि 5 AM सिमनि आपडेट बादियै टटेल केसआ 75,528 सिम बांबाय। डिस्चार्ज जाहैबाय 53,286। एक्टिभ केस जानानै दं 22,087। डेथ थैनाया 182 आरो माइग्रेडआ 3 दासिम आसामाव। 5 आव कर'ना आपडेट बुहुमनाङै। बुहुमनि मादाव थैनायनि अनजिमा आरो बुहुमनि मादाव नाम्बार 1 आव USA दं, नाम्बार 2 आव ब्राजिल, नाम्बार 3 आव इन्डिया। फै जों इन्डियानिखौ नायदिनि। इन्डियायाव दिनै 10 आगस्ट 2020 रबिबारनि फुंबिलि 5 AM सिमनि आपडेट बादियै 25,89,208 सिम बांबाय। गोदानै मोनदों 63,986 जननि देहायाव। टटेल डेथ थैनाया 50,084 सिम बांबाय। गोदानै थैदों 950 जन। रिकभार जादों। टटेल रिकभारआ जाहैबाय 18,60,672। गोदानै रिकभार जादों 53,116 जन आरो दायो एक्टिभ केस जानानै दं 6,78,452 जननि देहायाव।